बे समाव पेन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। पेन कार्डनि थाखाय आरजलाइ होनांगौ सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आरजलाइ होखांनायनि 10 मिनिटनि उनावनो नोंथाङा पेन कार्ड नाम्बारखौ मोननो हागोन। नोंथाङा पेन कार्ड आरजलाइ होनो नागिरदों नामा? जुदि नोंथाङा पेन कार्डनि आरजलाइ होनो नागिरदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां। नोंथाङा न'आवनो जिरायनानै 10 मिनिटनि गेजेरावनो पेन कार्डनि नाम्बारखौ मोननो हागोन। बेनि थाखाय नोंथांनो आधार कार्डनि गोनांथि जागोन। गोदान इ-पेन मोननो थाखाय माखासे राहाफोर दं। नोंथाङा इ-पेननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। गिबियावनो नोंथाङा वेबसाइटआव थांनांगोन। बेनि उनाव नोंथाङा गोदान इ-पेन अपसनाव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव 12 अनजिमा थानाय आधारनि नाम्बारखौ नोंथाङा होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन। अटिपि होखांनायनि उनाव नोंथांनि आरजलाइ बिखान्थिया आबुं जागोन। अब्लासो नोंथाङा पेन कार्डनि नाम्बारखौ मोननो हागोन। नोंथाङा आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाइ बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954 341 429 आरो 70021 53489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।